गोजोन फुंबिलियाव आंनि बर' निउस लाइभआव नोंथांमोन बयखौ बरायनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम नायलां। अल कायदा उदखारि हानजानिफ्राय मोनसे गिदिरथार हुमखि होदों। बे हुमखिया बिजेपिनि मावथि नुपुर शर्मानि इस्लाम धोरोमखौ लाजि फोनांनायनि थाखाय बे हुमखिखौ अल कायदानिफ्राय हुमखि होनाय जायो। बिजेपिनि मावथि नुपुर शर्मानि इस्लाम धोरोमखौ लाजि फोनांनायनि थाखायनो गासैबो दिल्ली, मुम्बाइ, उत्तर ओनसोलाव आत्मघाती खालामगोन होननानै हुमखि होनाय जादों। अल कायदानि बे हुमखिखौ लानानै दिल्ली, मुम्बाइ पुलिसआ दिनै गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। दा उदखारि हानजाया बुंबावोदि बे आत्मघाती बमजों रावबो गेदेर उन्दै बासिनाय नङा होननानै अल कायदानिफ्राय गोख्रोङै हुमखि होनाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय मंगलबारखालि गोबां स्कुलनिफ्राय गोबां फरायसाफ्रा मेट्रिकखौ पास खालामनो हाबाय। नाथाय मोनसे स्कुलनिफ्राय 26 जन फरायसाया 26 जनबो फेल खालामजोब्बाय। बे स्कुला गहालकुना हाइ स्कुल। रायजोफ्रा बेखौ लानानै गोबां सावरायलायगासिनो दं आरो गोबां दुखु मोननाय फोरमायो। खौरांनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बे स्कुलाव 7 फोरोंगिरि दं होननानै सुलुङाव फोरमायना होनाय जादों। गहालकुना हाइ स्कुलाव दंमोन फरायसाफ्रा 26 जन, नाथाय 26 जननि गेजेराव सासेबो मेट्रिकखौ पास खालामनो हायिखौ रायजो राजाफ्रा जोबोद साननो गोनां होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होदों। अरुणाचल पासिघाटआव लेन्डस्लाइड जानानै गोबां हा गुगानाय जायो, नाथाय बे हा गुगानायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै सुलुङाव रोखायै फोरमायना होनाय जादों। थांनाय समफोराव दिमा हासाव हाफ्लंआव दैबाना आरो लेन्डस्लाइड जानायनि उनावनो गोबां अखा हानायनि जाउनाव अरुणाचल पासिघाटआव बे लेन्डस्लाइडआ जायो। बे लेन्डस्लाइड जानायजों गोबां गारिफोरखौ हाया खोबसिननानै लादों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायना होदों। हाया गोबां गारिफोरखौ खोबसिनदोंब्लाबो रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै सुलुङाव रोखायै फोरमायदों। बे लेन्डस्लाइड जानाय खौरांखौ मोनथिनानै अरुणाचल पुलिसआ जाथाय जायगासिम नुजाहैयो। मैया सिबिआइआ 42,000 किल'ग्राम ड्राग्सखौ सावना होनाय जायो। बे ड्राग्सखौ गोबां ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय हमनानै मोननाय होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। थांनाय मंगलबारखालि अनजुलि दैमारिया गावनि बिदा रन्जन दैमारिखौ कर्टआव लोगो हमो। बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया जेलाव थानांब्लाबो बिथांनि मोखांखौ मिनि खुसि नुनो मोननाय जादों। बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि खाफाला फैगौ 14 खालारखालि लिरजागोन। फैगौ 14 खालारखालि बिथांनि जोबथा राय दानजागोन। बेनिखायनो आंनि बर' निउस लाइभनिफ्राय नोंथांमोन बयखौबो खावलायनाय जायोदि जिखि धोरोमावनो थाया गावबा गावनि इसोरनाव आर'ज गाबदो जेन' बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया थाबैनो उदां जायो। सासे डक्टरा गावनि हस्पिटाल बिल्डिं गोजौआव सेलफि लानो थांदोंमोन। गावनि हस्पिटाल बिल्डिं गोजौआव सेलफि लानो थांनाय समावनो बिल्डिं गोजौनिफ्राय हायाव गोग्लैबोयो होननानै खौराङाव मुंख'नाय जादों। डक्टरनि मुंखौ खौराङाव मुंख'नाय जायाखै। नाथाय बे डक्टरा बोरै हायाव गोलैबोखो बेखौ पुलिसआ नायबिजिरगासिनो दं होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होयो। सेबानिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय। जाय बिथांमोना मेट्रिक फेल जादोंमोन, सेबाया बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। सेबाया कम्पार्टमेन्टेल एग्जाम लानानै फैदों। जाय बिथांमोना मोनथाम साबजेक्ट फेल जादोंमोन, बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। जाय बिथांमोना मोनथाम साबजेक्टखौ फेल जादोंमोन, बिथांमोननि मार्क्सआ 170 जानांगोन। जाय बिथांमोना मोनथाम साबजेक्ट फेल जानाय आरो 170 मार्क मोननाय, बिथांमोननि थाखाय बेनो फाइनाल एग्जाम जागोन। नाथाय सेबाया कम्पार्टमेन्टेल एग्जामनि नटिसखौ दिहुनदोंब्लाबो एग्जामनि थारिखखौ फोसावनाय जायाखै। सेबाया एग्जामनि थारिखखौ फोसावनाय लोगो लोगो आंनि बे बर' निउस लाइभनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन। जाय बिथांमोना कम्पार्टमेन्टेल एग्जाम होफिननो गोसो, नोंथांमोना नेनानै थादो। हिनजाव माहारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम सरकार, आसाम पुलिसआ हिनजाव माहारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। आसाम पुलिसनि डिजिपि भास्कर ज्योतिया बुंनानै होयोदि हिनजाव माहारिफ्रा मोनसे बिपदआव गोग्लैबा
नोंथांमोना कल खालामनो हागोन 1812 आरो 112 बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना गावनि रैखाथिखौ लानो हागोन। आसाम पुलिसनि डिजिपि भास्कर ज्योतिया बुंनाय बादिब्ला बे नाम्बाराव कल खालामोब्ला नोंथांमोनखौ बासायनो थाखाय आसाम पुलिसा आवगायलांगोन होननानै सुलुङाव रोखा फोरमायनानै होदों। हिनजाव माहारिफ्रा माबा मोनसे बिपदआव गोग्लैयोब्ला नोंथांमोना कल खालामनो हागोन 1812 आरो मोनसे नाम्बारा जाहैबाय 112 बे मोननै नाम्बाराव जिखुनु नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै नोंथांमोना आसाम पुलिसनिफ्राय रैखाथि लानो हागोन। आसामनि डिजिपि भास्कर ज्योतिया बुंनानै होयोदि बे नाम्बारखौ हिनजावफोरनि थाखाय आरो गथ' गोरलैफोरनि थाखाय खुलिनानै होदों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। बे मोननै नाम्बारखौ 10टा जिल्लायाव बाहायजेनबाय होननानै सुलुङाव रोखा फोरमायनानै होदों। बे 10टा जिल्लाफोरनि नामा जाहैबाय डिब्रुगड़, धुबरी, शिबसागर, शनितपुर, नगाव, कार्बि आंलं, काछार, बरपेटा, क'क्राझार आरो कामरुप। बे 10टा जिल्लायाव बे नाम्बारखौ बाहायजेननाय जादों होननानै डिजिपि भास्कर ज्योतिया रोखायै सुलुङाव फोरमायनानै होदों। बोथोर बिगियाना मोनसे गोनांथार फोसावनानै होयोदि दिनैनिफ्राय लानानै 12 थारिखसिम आसामजों लोगोसे अरुणाचल, मेघालय बे मोनथाम जायगायाव गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियाना फोरमायनानै होयो। बोथोर बिगियाना फोरमायनानै होयोदि गोबां अखा हानायजों लोगोसे दैबानाबो जानो हागौ होननानै आसाम, मेघालय, अरुणाचलखौ अरेन्ज एलार्ट खालामनानै होदों। मैया कार्बि आंलंनि बिसायख'थि दिनाव मोनसे जाथाय जायो। बे जाथाया बैथालांस' 1 नम्बर गुवार हामलां भट केन्द्रआव जायो होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। बैथालांस' गुवार हामलां भट केन्द्रआव भट सोलिबाय थानाय समावनो रायजो राजाफ्रा बेलग बाक्सुखौ सावनानै होयो। बेलग बाक्सुखौ सावखांनायनि उनाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनाय जायो। बे दावराव दावसिखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसा गोजौआव गुलि गावग्लांनाङो होननानै सुलुङाव फोरमायना होनाय जादों। रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे बेलग बक्सआव गोबां इलिगेल बेलेग पेपार दंमोन होननानै रायजो राजाफ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होनाय जादों। बेखौ लानानै इलेक्सन कमिशनारआ मा सिद्धान्त लायो समासो दिन्थिसिगोन। नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै। जुदि रादाबखौ मोजां मोनदों लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना लादो जेन' नोंथांमोननि सापर्ट आरो अननायखौ लानानै आं बेबायदि रादाबखौ लाबोबाय थानो हायो।